हाग्राया बोरै जाजोबदो हाग्रा गोजा नै मा थाब आंखौसो बादावलै गाना बादावलाबायदों आंखौसो नै लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव गासैखौबो बरायबाय लोगोफोर मा होनो माथा बोरै जों फोथाराव फैदो आरोना दायो माने बेलासे ओमफ्राय फोथाराव माइ नायनो फैदो माइया माबायदि जाखो गोबाव मानि जाबाय नालाय फैयाखैमोन ओमफ्राय दिनै नायनो फैदो आरोना मोसानि दावरावआवनो माने फोथाराव फैनाय जायाखैमोन आरोना गिलुं गिलुंनो ओमफ्राय नै हाग्रा जाजोबना दं मानसिफोराबो इथिं फैस्रायाखै आरोना थांलाय फैलाय खामाखै हाग्रा जाजोबना दं नै गिलुलुनो दावरावआवनो मोसानि दावरावआवनो फैयाखै रावबो नै मालाय माइया हालांबायसा ओमफ्राय जोंहा दिनै माइ नायनो फैदो नोंथांमोनहाबो नायलांदो आरोना लोगोफोर आंजों लोगोसे जोंहानि माइया माबायदि जादों र' माइनि बिउटिफुलखौ देखायनोसै आं बिउटिफुल जादोंना जायाखै ओरैनो माइया फिथाइ ओंखारजोब्बाय जोंहाना लेवारसो दं खोमालै गिलायलांबायसो आं हाग्रा गोजा नै लोगोफोर जोंहानि माइया बेनो आरोना बेखिनियानो ओरैहाय नै फिथाइ ओंखारजोब्बाय माइया रनजित नामा बंग' अ मा होनो बंग बन्धु रनजितबो दं आरोना ओइ बेखिनिया रनजित खोमा ससेया नै माइया दासो फिथाइ ओंखारदो आरोना दासो ओंखारदो देखायनो र' आं मोनांबाय दासो ओंखारदो सोरबा सोरबा मानो मोनांनो नै इफोर एसे गोमो जाबायथ' आरो खायसे खायसे आरो दासो ओंखारदो नै इफोर गोरलैसो माबा फिथाइयानो गैथारा गेसेंथार फिथाइया गेसें खिन्थु साइजआबा माइयाबा गोजौ गोजौ जा इखिनियालाय मासे गोजौ आरोलाय इयो रनजित अ ओंखायनोथ' नै लेवारसो दं खोमादै आं गिलायलांबाय रनजितना नै इखिनिया गोजौ आरोना नै मानसिजों समान जाहांहां रनजितआ इयो आरो बंग बन्धुमोन नै माइ बारि बारि माइ फोथार माइया गालांलायखोनो माइखौलाय माइया हाबनायावलाय सोरबा खिनासो गालांदों फिथाइ थायबाय फिथाइया गेसें थ' ससे माइया मोजां जाबा गोसोखौ मोजां मोनलायो आरोना ओइथिंनिया जाहाना एकदम गाज्रि जाथारदों माइया नैथिंनिया बारा गाज्रि जायाखै गेसेंबाबो फारसेनिया दैया लोमनानैनो आरोना लोगोफोर दैया लोमनानैनो माइया माने माबा जाजोबदों गुफुर गुफुर जाजोबदोंमोन दैया अखाया देग्लाय आरो हाबाय थादों नालाय दैया लोमना थाबाय थानायखाय माइया मोजां जायासै नैथिं आरो औवायानो औवा बारिना सोमखोर मिथिंगा माबायदि समायना माइ बारि बारि थाबायदो औवाया माइयाव लेमना दं आरोना हाय माइखौ बोखाङाबा माइया बोरैबा जागोनथ' नैथि दैयानो दंबावसो दैयानो रानबावाखै औवाया गोलैना दं लेवार बाजोबगोनहाय गिसि गिसिनो गेजेराव हाबनो हाथ'नाय नंला होनलायदो
ในलोगोफोर आरोना गेजेराव हाबाखै जोङो लेवार दङो खोमा आरोना गिसि गिसि अखा हाबाय थानाय हाग्रा गोजा नालाय ओंखायनो गेजेराव हाबनानै देखायासै आङो बे जिंनिफ्रायनो देखायबाय आरोना नोंथांमोननो नै माबायदि जाखो माइया जोंहा नै नोंथांमोना नुनो मोनबाय ओमफ्राय लोगोफोर आं बेखौनो नायनो फैदोंमोन आरोना माइखौ गोबावबो जाबायमोन नायनो फैथाराखैमोन नालाय ओमफ्राय दिनै नायनो फैबाय आरोना माबायदि जादों ओमफ्राय दायोहाय थांनोसै नायखांबाय बारा थाबाय थाजाया इयाव जागायाबो बोरैबा नालाय गिलुं गिलुंबो होनलाय ओमफ्राय नै थांसै आरोना थांबायानो मोनहैबायानो लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो होननानै सर्टबाबो भिडिअखौ लाबोबाय आरोना बिदिब्ला जों न'आव थांनोसै लोगोफोर माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय जंगल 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 मेवा बारि माबा बारि गोजा आरोना जायगायानो हाग्रा बंग्रा गोजा ओंखायनो फैथावा आरो साननैसो दावरावनि थाखायनो मानसिफोराबो थांलाय फैलाय खालामथाराखै नालाय हास्रि स्रि जाजोबदो चलो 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 चलो